बर' मिडियामनि जिखिनि सरकारि स्कुल दङ बेयाव एनरलमेन्टआ खमायलांदों। एनरलमेन्ट खमायलांनायनि थाखाय जोङो स्कुलखौ सरकारा दिनै माने मार्जार खालामनाय बा एमालगेमेसन खालामनायखौ जों नुनो मोनदों। बे बाथ्राखौ लानानै एबसु आरो बर' थुनलाइ आफादा जोङो गोख्रोङै खामानि मावगासिनो दङ। गभर्नमेन्टखौ जोङो बुंदों जे कुनु कारनाव गंसेबो बर' मिडियाम स्कुला जाहाथे थैया, किन्तु जेराव स्टुडेन्टआ निल जाबाय, बेयाव टिचाराबो रिटायार्ड जाबाय, सोरबा बेयाव डेथ जाबाय, बे स्कुलफोरनि अबस्थाया दिनै मोजां नङा। टिचार्सआ दङ, किन्तु स्टुडेन्टनि एनरलमेन्टआ 10 जननि गाहायाव सिंगल डिजिटआव फैबाय। माखासे स्कुल दङ जेराव स्टुडेन्टआ साफिसियेन्ट दङ, किन्तु टिचार एपइन्टमेन्टआ बेयाव सिंगल टिचार जानानै दङ, 0 टिचार जानानै दङ। दा बेबायदि जेंनाया जाहाथे जाया, बेखायनो काउन्सिल आरो स्टेट मोननैखौबो जोङो खावलायबोदों आरो बिथांमोना जोंनि दाबि बायदि माखासे खामानिखौबो मावबोदों, किन्तु 100% दिनैबो बे मिट जायाखै। खारन टिचारनि एपइन्टमेन्टआ डिले जादों, टाइमलि जायाखै। दा बे साफिसियेन्ट जायैनि थाखाय बे मोनसे इमबेलेन्सआ नुजादों। फारसेथिं स्टुडेन्ट एनरलमेन्टआ खमायनायनि थाखाय गार्जेनफोरा कनफिडेन्स गोमादों नामा, बा गार्जेनफोरनियाव बे कनफिडेन्स बिल्डआपआ मानो फैयाखै, बे बाथ्राखौ लानानै जोङो आंनि बिमा राव आंनि सोलोंथाइ मोनसे टाइटेलनि गेजेरजों सोलोंथाइनि जे मोनसे जांख्रिखांनाय, बे टाइटेलनि गेजेरजों जोङो दिनै केम्पेइन खालामदों। गार्जेनफोरखौ बुंदों जे गोदानै जायफोरा गथ' गथायखौ स्कुलाव होनो गोनां दङ, बिथांमोना जाहाथे गावबा गावनि गथ' गथायखौ बर' मिडियाम स्कुलाव होयो। खारन राष्ट्रीय शिक्षा नीतिया बुंदों जे नेशनेल एजुकेशन पलिसिया मादार टां मिडियामनि सायाव इम्पर्टेन्स होदों। जेराव मध्य प्रदेशआव मेडिकेल एजुकेशना नोङो बिमा राव जाबाय, इन्जिनियारिंनि थाखाय खामानि मावगासिनो, आरो बे टाइमाव आसाम सरकारा जेराव इंलिसखौ इम्पज खालामनो नागिरदोंमोन साइन्स आरो मेथ्सआव क्लास 6आव, किन्तु बिथांमोना बेखौ उइथड्र खालामनानै देग्लायनि एप्रिल दाननि जि टेक्स्ट बुक 6 आरो 7आव बोथ साइन्स आरो मेथ्स, बर' आरो इंराजि, एसामिस इंराजि बाइलिंगुवेल एज पार द नेशनेल एजुकेशन पलिसि बायदि बिथांमोना बेखौ होनो बाध्य जाबाय। दा बेखायनो दिनै मिसिं, राभा, टिवा गुबुन गुबुन मिडियाम दिनै स्टार्ट खालामनो नागिरदों। बिथांमोना बर' मिडियामखौ बा एसामिसखौ नुनानै साहस खालामनानैसो दिनै स्टार्ट खालामनो नागिरदों राष्ट्रीय शिक्षा नीति बायदि। किन्तु बर' मिडियामनि दिनै जोङो जि एलिमेन्टारि लेभेलनि जि मोनसे चेलेन्जेस, जि मोनसे जि प्रब्लेमजों जों जि काउन्टार जादों, बेयाव गार्जेनफ्राबो रल लानांगोन, कमिउनिटिया रल लानांगोन, आरो बयबो रल लायोबा जों बेयाव देरहासार जागोन। दा बेखायनो स्कुल थैनाया जोंनि थाखाय चेलेन्जिं। कुनु कारनाव स्कुला जाहाथे थैया, आरो बिनि थाखाय जों बयबो खामानि मावनांगोन, आरो गावबा गावनि गथ' गथायखौ जोङो लकेलावनो बेस्ट अफ द बेस्ट एजुकेशन होनायनि थाखाय खामानि मावनांगोन। फारसेथिं जोङो नायदों जे जोंनि बर' सुबुंफोरनि जोनोमनि संख्याबो एसे माने खमायबोदों, जायनि थाखाय जिखिनि संख्यायाव सिगांनि स्कुलफ्राव नाम्बारसा थायोमोन, बे माने बार्थ रेटआ खमायनायनि थाखायबो नाम्बारसा खमायदों। आरो जायफोर कनसियास, जायफोरा बिराद माने मोनसे एसपिरेशन दङ, बिथांमोना गुबुन गुबुन जायगायाव गावबा गावनि गथ'खौ हरनाय जों नुदों। किन्तु जों सानो जे एजुकेशना जेरावबो एखे, आरो सरकारि स्कुलखौ जोथोन लायोबा बेयावबो मोजां एजुकेशन मोनगोन। प्राइभेट बर' मिडियामनि स्कुल, इउएन एकाडेमि, बाथौ सोलोंसालि गुबुन गुबुन दङ, जायफोरा एफर्ड खालामनो हायो बे स्कुलफ्राव होनानै बेस्ट एजुकेशन मोननो हायो। बर' मिडियामनि भेन्सार स्कुल दङ, बिसोरबो थैहां माने मिरु जिरु जानानै दङ, किन्तु कुनु कारनाव जाहाथे थैया, प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जि मोनसे एजेन्डा दङ, बेयाव जाहाथे जोङो बे स्कुलफोरखौ निट बेसआव जाहाथे फोथांनानै लाखिनो हायो, बिनि थाखाय जों खामानि मावनांगोन। गोजोन्थों। उदालगुरि नोगोरनि सम्पदन मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे-रेगां दख'ना गलायाव लफाय, एफएनएफ, महर ब्रेन्ड, बिबार ब्रेन्ड, आर'नाइ ब्रेन्ड, जुरिपान, माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना, आर'नाइ ब्लाउस, फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।